खुलुमबाय नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो बरहरबाय। बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सुबुनखाथायाव बड'लेण्ड मुंख्लं नखरफोरनि थाखाय आसाम सरकारा होनो नागिरनाय एबा फोसावनाय नोगोद 5 लाख रां अनसुंथाइ होनायखौ मुंख्लं नखरफोरा दासिमबो मोनाखै आरो बेखौ लानानै दिनै आसाम सरकार आरो बिटिसि सरकारनि फारसे हेंथायै खुद्रिखांदों एबा आन्दलन खालामदों। लोगोसे जुदि बिटिसि सरकारा बिसायख'थिनि सिगां मुंख्लं नखरफोरनो सरकारा होनाय अनसुंथाइखौ एबा रांखौ होआब्ला गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि लानाय जागोन होननानै बुंबावो। आसरित, दासिमबो बड'लेण्ड मुंख्लंफोरा गावनि मोननो गोनां अनसुंथाइखौ मोननो हायाखै। हाबाब, बिदिबा बोरै जागोन? बिथांमोना बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानांदोंमोन एबा बड'लेण्ड सोमावसारनायाव सोरबा सोरबा जिनाहारि खालामजादोंमोन, सोरबा सोरबा जेल जानांदोंमोन, बायदिसिना रोखोमनि साजा मोननांदोंमोन बड'लेण्ड सोमावसारनायाव। दा बिसोरबायदि मानसिनो दासिमबो अनसुंथाइ मोननो गोनांखौ मोनाखै। जिखिनि जोङो माबा लादों बियो जाबाय जोंहा दुखुथिया, जों गासिबो दुखुथिया। मानो होनबा आंनि आफा थैदों, आं जेल जादों, सोरबा रेप खालामजादों, सोरबा सावजादों, जों भुटान हाजोआव थानांगौ जादों। दा बिनि बिनिमयाव दिनै जोंनि MCLA, MLA, MP माबा माबिया मा खालामनानै लादों? गावसिनि प्रपार्टिखौ थिग खालामनानै लादों। खिन्थु जोङो दिनै जेबो गैया। आं दिनै बुजानानै सिं सायो, बिखा सायो, आं बायदिल' नङा, बहुद दं ना। ओमफ्राय जोङो 300 जननि बारा बाक्सा डिस्ट्रिक्टआव गावथार जानाय बिमा बिफा माबा माबि दङ ना। बेखौ दिनै 500नि बारा दं, 50 एबभ, 537 ना माबा दङ, 37। बेनि खोथायाव थांनाय 2000 सनाव मा होनो बे माबा फैबा मा होनोमोन बियो, सर्बानन्द सनमान फैलायलायबा जोंखौ बुंदोंमोन 10 फेब्रुवारियाव एकर्ड देआव गासिनोबो होजोबगोन होनदोंमोन। दिनै जोङो जेबो माबा गैया। ओमफ्राय मा होनदोंमोन आन्दलननि समाव जोंना हाग्रामा महिलारिया बिथाङा जाय जेल जानाय, जाय बुजानाय, जाय रेप खालामजानाय, जाय न' सावजानाय बिसोरखौ फार्स्ट रिहेबिलिटि होगोन होनदोंमोन। नाथाय दिनै जों मोनाखै, दासिमबो मोनाखै। आं बोरायलायबाय, 54, 55 बैसोनि जाबाय, आंना साख्रिबो मोना जेबो मोना। खिन्थु आंनि न'खराव बिफा गावथार जादों, आं जेल जादों, सोरबा सावजादों, सोरबा रेप खालामजादों। दिनै जोंनि न'खरखौ खबर लाया। मा सरकार बेलाय? सरकारखौथ' आं मोजां मोनो, थिगासे सरकार सालायदों, लामा बानायदों, दै होदों, हस्पिटाल बानायदों, नंगौ। खिन्थु जाय मानसिया दुखुथिया जादों बे न'खरखौ दिनै मानो थगायबाय थादों? नैबेखौसो आं नांगौ। सनमान मानो होआखै? सनमान हो। आंनि आफा गावथार जादों, आं जेल जादों, आं बोसोरसे 89नि मेनिफ्राय 90 मेसिम आं जेल जादों। खिन्थु आंखौ दिनै सनमान होआ। आं साख्रिनि थाखाय इन्टारभिउखौ 50 बारसो होबाय, आंनो साख्रि गैया, बाख्रि गैया, जेबो गैया। बुजानायनि, जेल जानायनि माबा आंहा जेबो मिनिंबो गैया, माबो गैया। खिन्थु बड'लेण्डखौ जों लाबोदों, जोंसो लाबोदों बड'लेण्डखौ। बिटिआर जादों, बिनि सिगां BSc जादों, BTC जादों, BRT जादों, BTR जादों। खिन्थु मा जादों? जेबो गैया। जोङो फ्लप नङा। ESC जाबाय, BTR जाबाय, BTC जाबाय। मा जादों? मा डेभेलप जादों? बबेनिफ्राय बबेसिम मा जादों? आन्दलन खालामनायाव थैदों, जोंनि बिफानि थै थांदों, आंनि थै थांदों। मा जादों? आन्दलन खालामनांगोन, जोंबो आन्दलन खालामफिनगोन। जों गावग्रा लाया, खिन्थु कलमजोंसो खालामगोन, कलम दटपेनजोंसो खालामगोन। नैबेसो जोंना, जोंनि आन्दलना नैबेसो, नैबे नाय, नैबेजोंसो, गावग्राजों नङा। गावग्रानिख्रुइ बांसिन डेन्जारसिन बुस्थु दं बाहाय जोंना। जोङो बेबायदि सरकारखौ नाङा, बेबायदि सरकारखौ जों नाङा। जों सरकार बदलायनो गोसो जादों, सरकार बदलायनो गोसो जादों। जाय माने बर' हारिखौ गोसोखांनानै बर'निफ्राय देरहानानै EM GM माबा माबि इत्यादि जादों, बिथांमोना जुदि बर'खौनो बावोब्ला बेबायदि सरकार जों रोङा। बे बिसायख'थियाव जाय जोंनि सुबुङा हारिनि मावनो गोसो जादों, बेयाव जों बिसायख'थियाव जोङो